औ बोथोरानो गोजां बोथोर हाबाबो गरमथारलै बा। औलै बा बिफां लाइफां दानफायनायफ्रानो बारा जाबाय। बेनिखायनो बोथोरफ्रानो सोलायलांनो हमबाय। गरमाबो दासिमबो गोजां बोथोर हाबबाबो गरमैनो दं। औलै जोंनि माखासे मानसिफोरा बिफां लाइफां दानफायनानै जिउ खुङो, बन सिनना जानो गोनां जायो। औलै बा जोंनि ओनसोलनि हाग्रा जायगा खाथियाव माबा मोनसे गिदिर इन्डास्ट्रि गायसननो हैबा बिफां लाइफां दानफायनाया खम जागोन। औ बेफोर बाथ्राखौ जोंनि माखासे गिदिर गोलाव बिबानगिरिफ्रा साननो रोङा। औलै बा बेफोरखौ जोंनि दैदेनगिरिफोरा साननो रोङा। जों जाम्बा जाम्थायासो सानलाबायो बेफोर मोजां मोजां खोथाफोरखौ। थै बा बेफोरखौ बाद होदो। औलै बा बाद होआबा माथोब्रा। ओइ बा माथो माखासे मानसिफोरा आसाम पुलिस लानो प्रेक्टिस होगासिनो दंब्रा मालाय। जोंहा बेबायदि ओरै थांलाय ओरै फैलायजों बोरै जाबावनांगौ जाखोलै बा। लाथों लानो हो। बिसोर साख्रिआवला जाजोबबा आबादारिखौ सोर जागोन? जोंसो जागोन जाम्बालाय। बिटिआरनि गासिबो साख्रिआवला जाजोबबा आबादारिसो जागोन आबादारि। नोंलाय? आं? औ साख्रि मोननायाथ' गोजाननि बाथ्राखा। आरो आं बायदि फिसौआव खुनुरुखुम पास जानाया बहा साख्रि मोननो। अब्लाना एसे मा जायो? साननो गोनां बाथ्रा बेनोथ'। मोनथिया बोरैनि दैया बोरै बोहैलाङो नायसै उनाव। आं हले साख्रि मावालै, बिजनेससो खालामना जागोन आं। थिगैनो दं। सियर खा बे हले। बिजनेस मावनोबो थाखा फैसानि गोनांथि जायोलै बा। नंगौ नंनायालाय। अब्ला बिजनेस खालामनो थाखा फैसा दंजायो नोंहा? गैया गैनायालाय। न'आव जा एसे हा हु दं बेजोंनो आबाद मावना जानोसां। थिग दं दे जायो। ओमफ्राय बिटिआरआव बयबो साख्रि मोनजोबमारसिगोन नामा बा? होद मिनिनो ओंखारो आं बे बाथ्राखौ आंनाव सोंबा। बिटिआरनि मानसिफ्रा बयबो साख्रिआवला जाजोबबा जोंहा आबादारिखौनो जासिलै ना बा। माइ गायगोन, गय बागान खालामगोन आरो मालायफोर माइ गायाबा बिसोरनि हाखौ आदि लाना माइ गायगोन। आरो बे गासै गायना मोननाय माइखौ जों बै बिटिआरनि साख्रिआवलाफोरनो महनसेयावनो 6,000 8,000 रांनि फानगोन। फाग्ला जादों नामा? महनसेयाव 6,000 8,000 रांनि सोर बायगोन? बिटिआर ओनसोलनि मानसिफ्रा साख्रिआवला जाजोबबा बायगोनरा जाम्बालाय। बायालासे थानो हाया बिसोरो। माखौ जागोन बायाबा? नंगौना नङालै? ओइ बा। सोर बिसोरलाय? मानो नोंनि उनाव फैबादों? आं मिथिया। थांबायसो। ओइ बा सिख्लाया जा समायनामोन ना? आंथ' दा बादियाव बेखौ मोनबा ललिपप बादि सोबख'जोबगौमोन। जानला मोनला बिदि बुंनो नामा? आंनिसो जागोन बे माला। बयफ्रेन्ड गोनांखाखौ मोनो नों जाम्बा। नाय खायदा बोराय बायनानै सिख'ना लागोन आं बेखौ। ओइ आफा फैसा हरलाय। मा नांगौ? मा खालामनो? बाइकआव थाव सोनो आफा। गैया आंनाव बिबानाव बिनानै ला। थोद जायालै नोंसोरजों। ओइ आयै फैसा एसे नांगौमोनलै आंनो। हरानो हनै आफाया। अफाय बय थांनो फैसा नांबाय थागौ नोंनोलाय? एसे लोगोफोरजों बेरायहैनो आं। मोजां खोनादों आफा। फरायनायाथ' गैखाया, ओरै थांलाय ओरै फैलायबाय 1 नाम्बार। आं 1 नाम्बार नङालै आफा, 3 नाम्बारावसो दं। 3 नाम्बाराव 1 नाम्बाराव नों, 2 नाम्बारावहाय 3 नाम्बाराव आं। सिरिथा हायालां बे गथ'खौ। आंनि फिसा नंगौना नङा सन्देह'सो दंलाय आंहा। आंबो नोंखौ आंनि बिफा नंगौना नङा सन्देह'सो दंलै। हाब मोसौ सिरिथा। आं मोसौ सोरबा सासेल'खौनो मोसौ होनबाय नोङो। आं मोसौआथ' नोंबो मोसौ। मानो आंनि बिफाया नोंनो? नोंजों बारा गोजानाव खलासो गाज्रि जासिगोन। ओइ बिमा बे फरायसायाव फैसा दं बेखौ होफैलाय। फैसाया मा जाबाय थायो नोंसोरलाय? बिफा फिसाला नायनो हालाय बेबायदिलाय। आफायानो सेंग्रा गोरलैफोर बायदि। नै आंहासो दाय जालायबायनो। मोजाङै फरायलै आफा। नै मालाय दाख्लैसो जिउआव 99% लानानै हायद्राबादाव फरायहैबाय। नोंहा बे बिफा बोराय खामानिखौनो जाबाय थानोसै। खोनासं आफा,
बिसोर बायदि 99% लानानै दिल्ली मुम्बाइ गोजान गोजान जायगायाव फरायहैनानै बिसोर गामि आरो समाजखौ फोसाबा अब्ला आफा जों बायदि 3rd डिभिजन पास जानायासो गामियाव थानानै गामि आरो समाजखौ फोसाबो बुरजा पारसेन्ट लासै गोजान गोजान जायगायाव फरायहैसै साख्रि मोनबा टाउन सहराव थासै गामि ओनसोलखौ मुगैग्रा जानोसै अब्ला बैफोरबायदि मानसियासो सोर थायो जों बायदि 3rd डिभिजन पास जानाय मानसियासो गामि आरो ओनसोलाव थानानै गामि आरो समाजखौ फोसाबो नोंनायाथ' नंगौ बाथ्राया सैथो हागोन आफा थांसै आहा Wah, माथो गर्लफ्रेन्ड गोदानब्रा बहाय गार्लफ्रेन्ड गोदान नुदों नोंलाय बेले माथो बेजोंथ' रायलायनानै गार्लफ्रेन्ड मोनोना नोंनिया नोंगौबा थिगैनो दं साननाया नाथाय सासेबो सिख्ला नाम्बारानो गैया मा जानांगौथाय इसोरासो मिन्थिसिगोनलै ओइबा हौनि माला मा माल बेलाय आंनि फसायनाय मालाब्रा अ सरि नों फसायनाय सिख्लाया ए इसोर बिमा सरस्वती दिनै आंनि साननायखौ जाफुंहोदोलै ओइबा आं जेखौ औ होनो बेखौनो औ होनग्रा जाबाय नों हेलौ सिस्टार बबाव थाङामोन मादै मोननाव थांदोंमोन आदा ए ओमफ्राय माथो थाबायनानै थांनो नागिरखो औ नानि मानो थाबायनानै थांनो नागिरखो नै जोंनाव बायावनो दं औ नानि एबारनिफ्राय हारसिं बेरायनाङा बहायबा थांनोबा आंखौ लेंहर दे औ जागोन आदा थाथ'दो होनबा नोंस्रा आं थांसै ओइबा औ थांदो लांदो आं लाजिलै थै जाम्बा सानदासो मारिनांगौ थांदो आं लाजिलाय लाङोलै थोद बारहो थांदो ओइ नानि अ आदा नै बे दोनलांसै नै नांलायलादां जेबो नङा बिनानाव दोनलांजादो खनसे थांदो औ थांमारसै थांदो लाजिलाय माखौ लाजिनांगौ दे गाखोदो होमबा चान्स मोनबाय आसोला दिनैबा आं हाजो दाना थाबायनानैबाबो हारसिं थांनांसिगोन आरो थांसैलां लाखिदो आदा लाखिदो हा मोनबायबो औ बेयावनो औ दे होमबा नानि थांदो औ दे नानि र' थाथ'लाय औ आदा मबाइल नाम्बारखौ होलांलाय सम सम खबर लालायनो औ दे होमबा लादो दे खोन्थालाय दे होमबा नानि थादो दे बाय औ दे हेलौ नानि औ आदा मा खालामदों नानि ओरैनोसो जिरायलाबायनानै दं आदा हेलौ हेल' सोरजों रायज्लायबाय थायामोन आदाजोंसो रायज्लायदोंमोन आङो सोर बिदा बिलाय नोंहालाय मालानिफ्राय बिदा दङ माथो बिदा गैया होननासो बुंदोंमोन नोंलाय आदा असे नङा आयंनि फिसालासोमोन बांद्राय थगायनाङालै नोङो थगायाखैलै बिबि नों मानो फोथाया प्रमिसबो बिदि गोदो गोदो होननानै आंखौ बोखायनाङालै नोङो एबार खनसे वाइथिं मोनबावबा जिबफोरजोबगोन ना आंजों
मासि बरिंब्रा गोसथोनायबो गैया बेरायनो लोगोबो गैया बेबो दाना खबरखौनो लालाब्रा बिनानाव गोदोसो लिंदोंमोनब्रा बियो दाना स्रोद बेरायबाय थाग्रासो जाबावबाय आंखौनो लाफालायबावला एफा बेरायग्रा लोगोखौनो लोगोआ बिदि जायो गोसथोनाय थाबा लोगोखौ बावमारो बुजिगोन र' सानसे गारजाबासो नागिरफिनगोन दा बेथा ओइबा हाब नों बिराद सोलायबायलैबा हाब बिदि नङालैबा खोथाया बिनानाव गोदैलायनो दाना बेजोंल' रायलायग्रा बेरायग्रा जाबाय नामा नों माथो खालामनोबा गोसोआनो थिनबायबालाय आं नोंनि सिगाङाव बुंखादोंमोन ना खायदा बोराय बाहायनानैबाबो बेखौ आंनि बानायना लागोन होननानै ओइबा आं नोंनो मोनसे आइडिया होनो मा आइदिया बेलाय खोन्थालाय नों जाय सिख्लाखौ फसायदोंना ओमफ्राय बे सिख्लाना बयफ्रेन्ड दंखायोब्ला नों बेखौ बिनानाव गोदै लें जाम्बालाय ओमफ्रायो नों बेजों सानफ्रामबो गोदै गोदै रायलायबाय था मिथिबाय दा बे सिख्लाया गलियाबा थानो हाया बरफआ जेरै गलियोना गरमाव बेबादिनो गलिगोन बे सिख्लायाबो मिथिबाय गोरा रायलायनाङा नों गोदै रायलाय आंबा बिदि खालामनासो मोनदों जाम्बा आच्छा बिदिसो होनबा आइदियाया आंहाबो एबार फथायनांसिगोन ओमफ्राय नोंथ' बेखौ बुंना लानो हायासै बिनानाव गोदै लिंनानै नङा होमबा औरा माने आं बेखौ प्रप'ज खालामदोंमोन ओमफ्राय बे बुंदोंमोन आं प्रप'ज खालामनायाव आंना बयफ्रेन्ड दंखायो ओमफ्राय आं बेखौ बयफ्रेन्ड दंखायो होननायखाय आङो बिनानाव गोदै लिंबाय ओमफ्राय रायलायदाव गोदै गोदै रायलायनानै बोरैबा बोरैबिग्राव आंहासो मोनहैबाय खाफाललै नोंनानो ओइ र' सिथार बा रिंसनाबो मिलायदोंथ' हेलौ हेलौ बेबि अबहाय दङ आं न'आवनो दं नै आं नोंखौ बिराद लोगो हमनो लुबैदों सना आंखौ लोगो हमफैना बेबि जागोन बेबि नों जायगाखौल' खोन्थाहरदो जों सानैजों बेलासियाव जिरायबाय थाग्रा जायगायाव फै बेबि जागोन दे बेबि आं दा बेलासियाव थांगोन दे बेबि नुबाय हालालै आजिखालि रावफ्रानो सना बिबिलथारसै माथो होद जाम्बा नों गार्लफ्रेन्ड गैजायिया बिदिखौ बुंनो हामा थाथ' बा थांसै आं दानो थाब सहैयाबा दाय जालायगोन देलै दे मोजां लोगो हमना फैदो दे थाथ' दे होमबा थाथ' थांदो सना नै आं नोंनो मा लाबोदों फरमुला गाज्रि गाज्रि जायो मोजांसो नों बेखौ मोनजाफेरदों जाम्बि 1997 नि बियो जोंनि गोदोनि आबै आबौमोन जाग्रा जाम गाज्रि मेथाइ बाबा बिबावनो है लेटबो फैदों आरो गाज्रि मेथाइ लाबोदों सरिलै सना एसे लेट जाबाय दिनै निमाहा होदो बे फाग्लाया गारिखौ लांनानै दोननायखौ नुवाखै जाबायलै सना जाबाय जानोसै दे जोंहा मुलाखौ मोनजाफेरदों नों बेखौ जाम्बि मोनजानायालाय मोनजाफेराखै बेलाय माथो थौ बैथिं थांनानै जाहैसै जोंहा थौ होमबालाय ओरै थौ बैथिं जाय